सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गाहाम बाथ्रानि भिडिअ'आव नायगिरि साफ्रोमखौ वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि सिरिफोरजों दानि सोलिफुबाय थानाय जेनाखि घटना जाबाय थानाय इजराइल एन्ड फिलिस्टाइननि सोमोन्दै गोथार बाइबेलनि सिरिफोरजों नोंथांमोनजों फोरबोनि बाथ्राखौ रायज्लायज्लायनो सावरायज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअ'खौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नायगिरि साफ्रोमबो आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालाजासे जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे मिथिनो मोनै खोनानो मोनैखौ मिथिनो खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबावदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जोङो दिनै बयबो मिथिखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों जोंहा दायो बिराद गिदिर दिनै दावहा जागासिनो दङ इजराइल आरो फिलिस्टाइनजों। थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि सिरिफ्रा मा बुंदों बेनि सोमोन्दै बेखौनो आङो नोंथांमोनजों दिनै सावरायनो सानदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, अब्ला फै बे समाव गोथार बाइबेलनि फारसे जोङो थांनि आरो गोथार बाइबेलनि फारसे जोङो फरायनानै जोङो खोनासंग्रोनि मा होननानै बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव। आरो बेनि सिगां अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जोङो इजराइलावहाय जेरुसालेमखौ दं होननानै दिनै जोङो मिथिनो मोनो। दिनै जोङो मिथिबाय आरो जों खोनाबाय। आरो दिनै बेजों लोगोसे जेरै जोङो ससियेल मिडियानि गेजेरफोरजों निउसफोरनि गेजेरफोरजों जोङो गोबांथार बायदि दिनै खोनागासिनो दङ। सोरबा निउस लाबोग्राफ्रा होनदों बियो दिनै धोरोमजों थांबाय, सोरबाबा होनदों बियो दिनै जेरुसालेमखौ आक्रमण खालामनो नागिरदों। बिदिनो बायदि दिनै जोङो खोनानो मोनदों आरोखि। थ' बाइबेला मा होननानै बुंदों जोङो फरायनानै खोनासंनानै लाग्रोनि गिबियावनो बे समाव। थ' बेखौ फरायनानै आङो नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय आङो सानदों। थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 122 बालाबनि 6 सिरिखौ फरायनानै आङो खोनासंहोनो सानदों। Psalms 122 chapter verse 6 बेखौनो फरायनानै आं खोनासंहोनि मा होननानै बुंदों। बेयाव ओरैबायदि लिरदों, जेरुसालेमा सान्थि मोनथों होननानै आर'ज खालामदो, जायहा नोंखौ अनो बिसोरहा जै जाथों। खोनाबायना अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जोङो दायो बे समाव गाहामथारैनो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै मिथिनो मोनबाय। थ' दायो जोंहा जेरुसालेमा गोबांथार जोंहा खैफोदाव फैगासिनो दङ आरो जेरुसालेमखौ जोङो इजराइलाव दं होननानै जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै मिथिगौ। थ' दा बे जेरुसालेमा दायो इनायनो खैफोदाव दिनै दङ, दिनै दावहायाव दिनै दङ बिथांमोनहा बा बिसोरो। आरो बे जायगाया दिनै मिथिबायना इसोरनि जायगा होननानै जों दिनै मिथिनो मोनो आरो इसोरजों सायख'जानाय, मिथिजानाय बा इसोरजों हामजाजानाय जायगा होननानै दिनै जों साफ्रोमबो ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै जोङो बेखौ मिथिनो मोनो। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनै बे समाव दिनैनि बे दिनजों लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौनो मिथिहोदों। मा होननानै मिथिहोदों? जेरुसालेमा सान्थि मोनथों होननानै आर'ज खालामदो। आरो मा होनबावदों? जायहा नोंखौ अनो बिसोरहा जै जाथों। That means जायहा जेरुसालेमखौ अनो, मोजां मोनो, बे बिथांमोना जै मै जाथों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, अब्ला फै गोबांथार दिनै गिथाव बाथाव दिनै बे जायगायाव दिनै घटना दिनै जागासिनो दङ, दावहा दिनै जागासिनो दङ। थ' बेनिखायनो बेयाव थानाय इसोरनि दासफोरनि थाखाय, बे जायगानि थाखाय, बे इजराइलनि थाखाय आरो बेयाव थानाय जेरुसालेमनि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज खालामनि। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, मानोना बाइबेला दिनै रिक्वेस्ट खालामदों, खावलायदों गितफोराव, नोंथाङा सासे इसोरनि दास जानायखाय, नोंथाङा सासे इसोरनि
जिसु ख्रिस्टनि बिसास जानायखाय दिनै बेखौनो खावलायदों दे जेरुसालेमा सान्थि मोनथों होननानै आर'ज खालामदो दिनै बेखौ रिक्वेस्ट खालामदों दानि बे मुगायाव नोंथांखौ आरो जों बयखौबो अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बेनिखायनो फै जों आर'ज खालामनि ना बियो दिनै खेला नङा बियो दिनै इउटुबनि भिडिअ'ल' दिनै नङा बियो दिनै इउटुबनि मेसेजल' दिनै बियो नङा जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला भिडिअ'नि गेजेरजों दिनै नुजासारगासिनो दङ मिथिजागासिनो दङ बेनिखायनो अनज्लायग्रा आंनि नायगिरिफोर जेरुसालेमा सान्थि मोनथों गोजोन थाथों इसोरजों सायख'जानाय दासफ्रा मोजाङै थाथों बेजों सायख'जानाय जोलैफ्रा मोजाङै थाथों जोङो आर'ज खालामनि जेन' बिथांमोनखौ अननायजों लोगोसे बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनायजों लोगोसे जेन' नोंथाङाबो जोंबो जै जै मै मै जायो अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो मिथिहोदों आरोबाव बे समावहाय नोंथांमोननिसिम आरोबाव फरायनानै आङो खोनासंहोनो थाखाय आङो आखायाव दिनै लाबावदों दिनै जोङो मिथिनो मोनबावदोंना जोङो मा इजराइल आरो पेलेस्टाइन एस्पेसियेलि गाजा बे जायगानिफ्राय इनायनो दिनै दावहा जादों बे जायगाफ्राव ना आरो बे गाजा होननाय जायगानिफ्राय दिनै इजराइलखौ मा खालामदों आक्रमण खालामग्रोदों आरोखि ना दिनै जोङो निउसफोरनि गेजेरजों बेखौ दिनै जोङो मिथिनो खोनानो दिनै जों मोनदों जों साफ्रोमबो दिनै बिनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंबावदों जोङो फरायनानै जोङो नायबावनि आरो बेनि सिगां अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना गोदोनिफ्रायनो सामसनमोननि आमोलनिफ्रायनो बे गाजायाव इनायनो दिनै दावहा जाबोदों गन्दगल जाबोदों बेवहायनो दिनै गादानि हाखुवाफोरजों बे जायगाफ्रावनो सामसनमोनहा इनायनो हाजार हाजार जायफ्रा बिनि हेंथा बिथांमोनखौ बुथारबोदों आरो बेवहायनो बायदि बायदि बिराद गिदिर गिदिर दिनै घटना जाबोदों जारिमिना दिनै जोंनो खोन्थायो आरो दिनैबो दाबो बे गाजानिफ्रायनो बिराद गिदिर घटना दिनै जादों आरो बे गाजानिफ्रायनो इसोरजों सायख'जानाय जायगा देश जातिफोरखौ आक्रमण खालामदों गोदो जेरैबायदि आक्रमण खालामदों दाबो बेबायदिनो खालामदों थ' बेनि सायाव जोंनि गोथार बाइबेला मा मिथिहोयो फै जोङो फरायनानै खोनासंज्लायनि अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै जोङो मिथिनो नांथारगोन गोबांथार समाव जों दिनै गोथार बाइबेलनिफ्राय मेसेजफोर इसोरनि दासफोरनिफ्राय जों दिनै खोनानो मोनो दिनै जोङो मिथिनानै लानि दानि बे प्रेजेन्ट मुगायावबो बेनि सोमोन्दै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों थ' बेखौ मोननो हागोन अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर आमस बिजाबनि 1 बालाबनि 6-7-8 आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो सानदों आमस chapter 1 verses 6-7-8 आं फरायनानै खोनासंहोनि अनज्लायग्रा आंनि लोगोफोर मा होननानै बुंदों गोजौ हिदिङाव दङ फिलिस्टिया फोरबोआ बेबादि होनबावबाय गाजा नोगोरनि दुष्ट मावनानै आइन बारसिनाया खनथामल' नङा खनब्रैबो जाबाय बेनि जुनै आङो साजा होआलाबानो नागारनाय नङा मानोना इदमा गथायनो थाखाय बिसोरो मोनसे हारिखौ थाल्लायै बन्दी खालामनानै लांबाय अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बे समाव गाहामथारै खोनाबायना 6 सिरियाव मा होननानै बुंदों गाजानि सोमोन्दै बेवहाय बुंदों आरो बे गाजाया आइन बारसिनाया दिनै खनसेल' नंला दिनै खनबे जाखो होननानै बुंदों खनब्रै दिनै जाबाय आरो बे गाजायाव थानाय मानसिफ्रा इदमनो गथायनो थाखाय बिसोरो मोनसे हारिखौ थाल्लायै बन्दी खालामनानै लांबाय बेबायदि बाइबेला मिथिहोदों आरो दिनैनि निउसावबो दिनै जों बेखौनो मिथिनो मोनदों जे गाजायाव थानाय माखासे दावहारुफ्रा इजराइलनिफ्राय गोबांथार मानसिखौ बन्दी खालामनानै दिनै दोनहैदों आरो दिनै उन्दै उन्दै गथ'फोरखौ गावसोर बन्दी खालामनायखौ बिथांमोना सिथारदों अनाखाना गिथाव बाथाव गिख्रं
थाव बेबायदि सिथारदों गावसोर बन्दी खालामनायखौ दिनैनि दिनावबो गाजायाव बन्दी खालामनानै दिनै लांदों दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला जोङो फरायनानै खोनासंबावनि 7 सिरियाव मा बुंदों बाव बुंदों बेनिखायनो गाजा नोगोरनि गरफोरखौ आङो अरजों खामहोगोन आरो बेनि राजमहल मानिफ्रा अरजों खामग्लिजागोन मिथिनो मोनबायना मा होननानै बुंदों इसोरा बेनिखायनो गाजा नोगोरखौ अरजों खामग्लिहोगोन होननानै बुंदों दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों भिडिअफोरनि निउसफोरनि गेजेरजों दिनै जोङो नुनो मोनबाय गाजा नोगोरा इनायनो सेवहांगार जाबाय बिल्डिंफ्रा थेरा बेरा दिनै जाजोब्बाय ना इसोरा नागारनाय नङानो साजा होगोन आरो बेखौ मा होननानै बुंदों बेनिखायनो गाजा नोगोरनि गरफोरखौ आङो मा होनदों अरजों खामहोगोननो दिनै खामहोदोंना खामहोआखै दोखो दिनै जाजोब्बाय नोंथांमोना निउसाव मोजाङै नायल' गाजा नोगोरा अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नायदो दिनैबो बे घटनाया दिनै जादों दिनै बाइबेलजों दिनै गोरोबदों बे घटनाया अनज्लायग्रा आंनि लोगो नायगिरि लोगोफोर दिनै बाइबेलजों गोरोबदोंना गोरोबाखै नोंथांमोना बाइबेल सिरिखौ फराय आरो बे घटनानि सायाव बिजिर आरो दिनै बेल' नङा 8 सिरियाव मा होनबावदों आङो एसददाव खामिनायफोरजों लोगोसे एसकलनाव थानाय राजानि थखन दैग्राखौ संहार खालामगोन आङो इक्रननि जिङा आंनि आखाइखौ दिखांगोन आरो फिलिस्टियान हादरनि बासिनानै थाबावनायफ्राबो नस्थ' जागोन फोरबो इसोरा बेबादिनो होनदों वाव अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर फिलिस्टाइन हादराव बासिनानै थानायफ्राबो दिनै नस्थ' जागोन मा होननानै बुंदों दिनैनि बे घटनाफोरखौ दिनै नायोब्ला दिनैनि बे ससियेल मिडियानि बायदि रोखोम घटना दिन्थिनायफोरखौ दिनै नायोब्ला दिनै नस्थ' जादोंना जायाखै आरो बे गाजा नोगोरा खामग्लिदोंना खामग्लियाखै नायदो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै बिथांमोना बाइबेलनि मथेब्ला बिथांमोना दिनै इसोरनि बिरुद इसोरनि दासफोरनि बिरुद आरो दिनै बाइबेलाबो गोदोबो मिथिहोदों दाबो दिनै जोंनो मिथिहोदों बे आमस बिजाबाव गाजानि सोमोन्दै आमस सासे नाबिमोन आरो बिनि गोलाव जारिमिन बुंनाय नाबिनि बाथ्राफोरखौ बाइबेलाव लिरजेनदोंमोन होननानै जारिमिना दिनै जोंनो मिथिहोयो थ' अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जेरुसालेमनि सोमोन्दै आरो इजराइल फिलिस्टाइन गाजानि सोमोन्दै गाहामथारैनो मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रामखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय बेनिखायनो जोबनायाव फैदो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो जेरुसालेमनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनि इजराइलनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनि नोंथांनि बे अननाय मोजां मोननाय आर'जजों नोंथाङाबो जों बयबो जै जै मै मै जागोन बाइबेला दिनै बेखौसो मिथिहोदों थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों आरो नायग्रा साफ्रोमबो माबा मोनसे सोलोंबाय मिथिनो मोनबाय होननानै बेखौनो बयनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गाहाम बाथ्राखौ बा दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय